गाबनो ओंखारथावथाव बर'नि थरसे अलंबार हाथरखि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी मेमनि मोनसे लिरनानै होनाय फेसबुक पस्ट नोंथांमोननो फरायथिना होगासिनो दं। बेनि सिगाङावनो डाइरेक्ट मेन पइन्टआव फैखाबाय आङो रायजोफोर। दिनै 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड डे। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि आसाम सोरखार आरो भारत सोरखार आरो बिटिनि गेजेराव मोनसे एकर्ड जादोंमोन। बे एकर्डआ जादों बिटिसि एकर्ड। दा बे 10 फेब्रुवारिखौ बिटिसि एकर्ड डे महरै फालियै फालियै दिनै 24 बोसोर जाफैबाय, 24 बोसोर जाफैबाय। दिनै 24थि बोसोरसालिया जथुम्माखौ बिटिसि सेक्रेटारियेटनि ग्रिनफिल्डआव 52,000 सामथिं मानसिनि गेदारिं खालामनानै खुंफुंनायनि मोनसे दानि बिटिसि सोरखारा थांखि लादों। मोजांनि खोथा, फालिनांगौ। नाथाय बे फालिथायनि साजायफावनाय जिथु फिसा फिसा बेनारफोर, नोंथांमोना बे बेनाराव मोजाङै गोसो होनानै नायोब्ला नुनो मोनगोन जे बेखौ बड'लेण्ड डे महरैसो फालिदों। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय एकर्डखौ जों बयबो बिटिसि एकर्ड डे महरैसो मानिबोदों आरो जों बेखौ माब्लाबाबो बड'लेण्ड डे होनना मानिबोआखै आरो मानिनायबो नङा, गनायनाबो लानो हानाय नङा। जों बर'फोरनियाव मोनसे गिदिर आद्रा सिमां दंबावो। बे सिमाङानो जादों सेपारेट स्टेट, आलादा रायजो बड'लेण्ड सिमां। बिटिसिआ मोनसे फिसा काउन्सिल, 6 शिड्युल एरिया। माब्लानिफ्राय बड'लेण्ड जाखो? मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिटिसि एकर्ड डेखौनो बड'लेण्ड डे महरै फालिनो थांगासिनो। बे मोनसे एकदमबारे भेलुलेस, गनायजाथावै खोथा। फालिनोब्ला बिटिसि एकर्ड डे महरै फालियोमोन। थांनाय 1993 आव जालांनाय बिएससि एकर्डखौबो जों बड'लेण्ड डे महरै फालिबोआखै आरो मानिबोनाय जायाखै। फैयै फैयै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जालांनाय जिथु बिटिआर एकर्ड, बेखौबो जों बड'लेण्ड डे महरै फालिबोआखै आरो मानिबोनाय जायाखै। मानोना जों दिनैसिमावलागि बड'लेण्ड आलादा रायजो सेपारेट स्टेट मोनथ'वाखै। दिनै जों बिटिसि एकर्ड डेखौ बड'लेण्ड डे महरै फालिनायखौ नुनो मोननानै जों ओरैबायदि मोनदांबाय जे बिटिसिआनो बड'लेण्ड, बड'लेण्डआनो बिटिसि बायदि। माने मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि बायदिब्ला बड'लेण्डखौ नांला, बिटिसिखौनो बड'लेण्ड होनानै एक्सेप्ट खालामनानै लाबाय। ओंखायनो जों बिटिसिखौनो बड'लेण्ड डे होनना फालिनोसै होननाय बायदि नुहुरदों आरोना। किन्तु बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दैदेननायाव 2 मार्च खालि जिथु बड'लेण्ड दाबि खालामनानै आन्दलन खालामदोंमोन, बै सानखौ जों बड'लेण्ड दाबि सान महरै फालिबोदों, गनायबोदों, मानिबोदों। माब्लाबाबो जों बड'लेण्ड डे फालिफेराखै आरो जों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि जानाय बिटिसि एकर्डखौ बोरै बड'लेण्ड डे महरै गनायना लानो हानो? इम्पसिबल, बे माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा। बिटिसि एकर्ड डे महरैसो जादों, बिटिसि एकर्ड महरैसो फालिबोदों आरो बिटिसि एकर्ड महरैनो सनमानखौ होगोन। आरोबाव खोनानो मोनदों बे मेलाव दाखालि बावैसो वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो हानाय जिथु बागुरुम्बा दोहौ मोसाखावरिफोरखौ बिटिसि सोरखारनिफ्राय बरायगोन होनना। बेनि सायावनो सुलेखा बसुमतारीनि मोनसे गाबनो ओंखारथावथाव फेसबुक पस्ट खोनासंला, फरायथिना होलांगासिनो। बेवहाय लिरदों, खोनानो मोनदों बागुरुम्बा दोहौ मोसागिरि, दामगिरि आरो फोरोंगिरिफोरनो गाबोन बिटिसि गभर्नमेन्टआ मान बावगोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। नाथाय मोनसे बाथ्राया मोनथिनो मोनदों, बे बागुरुम्बा दोहौनि बेकग्राउन्डआव थानाय हेफाजाब होनाय मिउजिक एरेन्जमेन्ट खालामग्रा दामजु दामगिरि आरो रोजाबगिरिफोरनि मुं जेरावबो होनाय जायाखै। अब्ला इयुन जोलैनिफ्राय बेखौ दोनखुमानाय जायाब्ला बिथांमोनहा बिदिब्ला हारियाव जेबो बिहोमा गैया नामा? रायजोफोर फोरमायलायदो। जुदि आंनि खोनानाया गोरोन्थिब्ला निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ, बे बागुरुम्बा वर्ल्ड रेकर्ड सोरजिनायाव एसेब्लाबो सुलेखा मेमनिबो बिहोमा दंमोन। रोजाबगिरि हिसाबै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। नोंथांमोना मा बुंनो सानो? बयबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम।
Thank you for watching. Love you all. दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन रायजोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय Thank you for watching. Love you all. Bye.